Long live, long live, long live. BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. राजीब सारनाव थांनायनि खारनानो जाहैबाय जोंहा बे बनरगावनि कामान्ड'आ दाखालि दाब्लानि न'आव फैनानै मोनसे खोथा बुंफैदों जे राजीब सारा ओरैबायदि फैसा एसे रानगासिनो दं होननानै खोन्थानानै गालांदों बे दाब्लानि न'आव। दा दाब्लाया जोंखौ बेबायदि खोथा लानानै लिंथुमनायलाय जों मैया बे सारनाव बे खोथाखौ लानानैनो थांनाय जादोंमोन राजीब सारनाव। थांनायनि जाहोना बेनो जोङो माने जोंहा सिगाङाव बे राजीब सारा बिपिएफआवनो दंमोन नालाय, दा जों बेखौ गोदो बे बिपिएफआव थानाय समाव जों वार्कार हिसाबै जों खामानि मावनानै बेखौ देरहाहरनाय हिसाबै आरो बे कामान्ड'आ जेरखम बुंलांनाय फैसा रानदों होननानै बुंलांनाय हिसाबै जों सिगाङाव खामानि एसेबाबो मावना हरनायलाय बेनिफ्राय एसे गरसे गरनै अनसुंथाइ मोनगोन साननानै जोङो थांनाय जादोंमोन। जोङो गासै 15 जन। नङा, जोंथ' बिपिएफआवनो दंखायो, सिगाङावनो जों बिपिएफनि कर्मिखा। जेलानाखि पार्टी माने गठन जायो, पार्टी सोमजिनाय लोगो लोगो जों बे पार्टी दाजेननायनिफ्राय जों बिपिएफ पार्टीयावनो दंखायो सिगांनिफ्रायनो। बेखौथ' जोङो बेयो जोंनि थाखाय बिराद मोजां। जों बेजों मोजां मथ' सिनायलायखायोबो। जोङो थांलाय फैलायबो रिलेसनबो दङ। जों बिथांनि सायाव जोंहा बाख्नायनाय दं। देरहानायखौथ' जोङो माने जोंनि मथा-मथि बे बनरगाव समस्तियाव बिपिएफनि अनगायै गुबुन पार्टीया बेवहाय माने देरहालांगोनखौ जोङो आसा खालामा। कामान्ड'खौथ' मा होननो, जोङो बे माने जोंनि बे ओनसोलाव, नैबे सिखोनद्रा ओनसोलाव बा जोंनि बे सामागुरि गामियाव जोंहा माने खुनु गोनो गोथो गैया। बै सोरबा कामान्ड' बा सोरबा दस्रा पार्टीनि माबायानो फैया मानो जोंखौ जाहा थाहा खोथा बुंनानै जोंखौ फुस्लायनो हानाय खमथा गैया जोंनि सायाव।